राजु नार्जारिया दिल्ली बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो इउपिपिएलआ दङ। साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा। बेफोर बाथ्राया बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया। बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ। बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा। मोनसे समाव आंनो सुरु खालामनायमोन जे बिपिएफखौ दावदै खालामनांगौ माने दावदै गला खालामनांगौ बेयो बाक्सायाव जागायजेनबाय मुसलपुराव जागायजेनबाय होननानै आरो दिनै बेनिनो गमामा फिथाइ अर्थात सार्टिफिकेटआ जय मुसाहारि बिथाङा होबाय बाक्साया 0 जाबाय बेवहाय सासेबो बिपिएफ गैलिया खारन जय मुसाहारिया सासेल' एमसिएलए दंमोन जायनो बाक्सायाव बिपिएफनिमोन बिथाङाबो दिनै जोंजों इउपिपिएल दोलोआव प्रमद बर' बिथांनि साननाय आरो मावनाय खामानिखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों खामानि मावनो फैबाय आरो फैगौ दिनाव बाक्सायाव जे 0 जाबाय बे खोथाया एकेबारे सार्टिफिकेटखौ जय मुसाहारिया होबाय आरोखि। 3,000निबो बारा बिथांनि सापर्टारफ्रा फैदों आरो बहुत मानसियानो फैबावगोन। मथथे सालबारियाव बे बाराव आं होनदोंमोन मुसलपुराव 50,000 भट मोनगोन खिन्थु दिनै आं मिथिबाय बेवहाय 60,000निबो बारा बे बारनि लकसभा इलेक्सनाव सालबारिनिफ्रायनो मोननो थांगासिनो दङ। बे खोथाखौ आंनो दिनै जय मुसाहारि बिथाङाबो होनबाय आरोखि। हाग्रामा महिलारि गैला आरो बिराद गिदिर खोथा दिनै आं नोंथांमोननि मिडियायाव बुंसै उइथिन दा 10 days नामखौ बुङा दे पि आखरनि सानै एमसिएलए सानै गेजेराव सासेया 7 दिननि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ आरो सानै एक्स एमएलए आरो 3 एक्स इएम बिसोर गासिबो उइथिन दा 10 days हाग्रामाखौ जोख्रबनानै जोदावना गारहरनानै जोंजों गासिबो फैनो नागिरदों आरो ब्रह्मआ अलरेडि जोंजोंनो दंखायो। साननैसोनि उनाव बिथाङा जोंजोंनो जइन जानानै जोंजों खामानि मावगोन। चन्दन ब्रह्मआ जोंजों खामानि मावगासिनो दंखायो आरोखि। जयेन्द्र बसुमतारिया गोबां सम जोंनि हारिनि थाखाय खामानि मावखानाय सासे सोद्रोमा एमएलए जानानैबो बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे राफोद माने दैदेनगिरि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआव सिनायथि जाखानायमोन। बिनिखायनो बिथांनो मानगोनां मोनसे स्टेज बिथांनो जों होदों आरो जोङो बिथांनो टिकेट होखांनायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। पृथ्वी नारायण देब मेस राजा बे राजानिफ्राय हाग्रामाया बहुत बुरजा बाख्रिसिनसायबो बारा फैसा लादों। बेनिखायनो गावनि जि आगोमा लिडारफोर दंमोन खाम्फाखौ लानानै प्रमिला आब'खौ लानानै बिभिन्न नाम लाजोबला जोङो दा बै माखासे मानसिखौ थगायनानै बिथाङा पृथ्वीराज नारायण देबनिफ्राय बाख्रिसे समान फैसा लादों आरो पृथ्वीराज नारायण देबानो बिथांमोननि केन्डिडेट। खोथा राजु नार्जारिया दिल्ली बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो इउपिपिएलआ दङ। साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा। बेफोर बाथ्राया बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया। बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ। बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा।